मानगोनां गिबिनो आंनि सिनायथिया आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरि गामिनि बेनिफ्राय आंनि फिसाया हार्ट बेमार आगसिखै बेनिफ्राय आं गुवाहाटीयाव लांदोंमोन गुवाहाटीयाव डाक्टरा 8,000 बिदों थ' 8 लाख बिदों 8 लाख बिनायाव आंथ' जों गरिब गुन्द्रा निखावरि मानसि मा राहाजों मा लामाजों बे गथ'खौ फोथांगोन गामिनि बिदिनो बायदिसिनाफोरा बुंबाय शिलंआव थां शिलंआव एसे खम जायोनो बेनिखायनो आं शिलंआव लांबाय शिलंआव 5 लाख बिजाबाय 5 लाख बिजानायाव लास्टआव डाक्टरा बुंबाय नोंहा जुदि इमानखिनि आयुष्मान कार्ड आरो बायदिसिना रेशन कार्ड गैयाबा 2 लाख बाबो नों जेन तेन बुथुमना लाना फै बिदि बुंनाया दा 2 लाखबो जों हाया ओंखायनो आं नेटआव नुबाय नेटआव नुनानै मा जाबाय ओरैबायदिहे रुनिकाटा थाना सान्तिपुर पस्ट अफिस आरो लांदरबारि गामि ओरैबायदि खासेवनि मानिक आलागुन्द्रासनि 2 बेबायदि खोनानानै आं बेयाव सिदा शिलंनिफ्राय बाहेरा फैनानै आं दिनै नैबे आफा इसोरनि खाथियाव फैनानै दा आंनि फिसाया दा बे हार्ट बेमारनिफ्राय दा 50% खेबसे लांगासेयावनो 50% आरोग्य मोनदों दा नैथि खेबाव आं दा आरो लांफैदों तारिखखौथ' आं मिथिला ना दा सिगाङाव खेबसे लांफैबाय हार्ट बेमार हार्टआ नैबे बिगुरा गुरलाब गोजाननिफ्राय नुहुरोमोन बिनिफ्राय दा प्राय कमिनानै एसेल' गुरलुबल' जायो माने एखेबारे हामबोबाय बिराद मोजाङै हामबोबाय थाबायनो हायामोन गाबलाबायोमोन आन्थु खुरनानै गाबलाबायोमोन दा खामानि एसे एनै मावदों जानो हागासिनो बेबायदि गथा 32 सेंग्रा बिहा आंनि बिहामजो दं लोगोसे हिन्जावसा 2 दं आरो हिन्जावसा गेदेरा क्लास 7आव फरायगासिनो दं फोथायथारदों आं खेबसे लांनायाव जुदि बेबायदि हामदोंबा आरो नैथि खेबथ' प्राय साफा जागोन ओंखायनो आं बिथांमोना दा खनथाम लांबाथाय एखे फिनिश पुरा साफा जाजोबगोन होननानै बिथांमोना